이 사실 바삐 आंनि फिसालाखौ दोखो दोखो हाया हाया बुथारदों बियो आंनो इखौ बुथारफिननांगौ होननानै आङो सानो। जों माब्लाबाबो दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै राजिब रामसियारिखौ जेरैखि जाया फासि होनांगौ नङाबा थैजासे जोबथेसालियावनो जोबनानै दोननांगौ। धेमाजि जिल्लानि गगामुग हालामनि सिङाव थानाय 2 नं मानिकपुर गामियाव थांनाय 9 सेप्तेम्बर 2021 खालाराव बिक्रम एबा बिट्टु लाहारिखौ जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ हमनो हाबाय। दायनिगिरिफ्रा राजिब रामसियारि आरो गंगा रामसियारि बिसि फिसाय सानैजों बिक्रम एबा बिट्टु लाहारिखौ जिउ फोजोबदोंमोन। गाज्रियै जोखोम खालामनानैबो जिउ गोमायैखौ नुनानै फुख्रियाव नारसोमना बिट्टुनि जिउखौ फोजोबदोंमोन दायनिगिरिफ्रा। गगामुग पुलिस थानानि हेफाजाबाव दायनिगिरिखौ हमनो हादों। धेमाजि जिल्लानि समाजान गुरुबान्दा गामि गुवार हाग्राबारियाव थाखोमाना दंमोन दायनिगिरिफ्रा। नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबि नङाब्ला जिउ जोबजासे जोबथेसालियाव दोननांगौनि दाबि खालामदों। दुखुनि बाथ्रा दि बिक्रम एबा बिट्टु लाहारिहा बिसिजों लोगोसे सासे गथ'बो दंमोन। 이 사실 바삐 आंनि फिसालाखौ दोखो दोखो हाया हाया बुथारदों बियो आंनो इखौ बुथारफिननांगौ होननानै आङो सानो। आंनि सासेल' फिसाखौ इदि खालामफैबाय लांनानै फन हरना लिंहरनानै बेबायदि लांहोनानै एकदम मटर साइकेलजों सासे मानसिखौ लांहोनानै इदि खालामहैबाय। आंहा बिहामजो सासे दं फिसौ सासे दं आं सोरखौ नायना थानो। आं बे फिसालानि सायाव जाय मानसिया बुथारदों बे मानसिखौ साजा होथारनांगौ आरो हायोबा बुथारथारनांगौ दोना आं खाथियाव मोनबाथ' आं सौग्रावजोबगोन। आं गारनो गैया सासेल' फिसौखौ नायगोन एकदम हाब्रु अखा सिजोबनाय देथारनानै बुथारदों बियो। राजिब मोना हौवा हिनजाव आरो सासे गथ'खौ लानानै इदि खालामदों इसोरो बुथारथारनाय एखे बुथारथारनाय जेबो खालामाखै। दाग दङ खाफालावबो दाग दं इदियाव बुनाय आंनो थुखैनायाव दांदों आङो मोखां गन्थं सुनायावनो मोनबाय आङो। नायगार बुथारथारदों इसोरो आं फिसाखौ लिंहरनानै हरनि समाव मा समाव बुथारदों बिदा लिंहरदों होननानै बुंदों थेवबो आंनो खोन्थाना थांखादों खिन्थु गस्लाखौ गानखायाखै दे गथ'आ थेवबो दा इदि जाफेरा होनना मिथिबाय आं फैफिनगोन सानबाय। नोंथांनि फिसालाखौ सोर फन हरना लिंहरोमोन? बे राजिबानो लिंहरदों राजिबानो। फिसालाजों राजिबजों माबाफोर नांलाय जादोंमोन नामा? नांलाय खमलाया जाफेरा मालाबाबो नांलाय खमलाय खालामाखै। मानसि देरथारनांगौ होनबाय थाखादोनो गामियावबो हिखालैनो माने मानसिफोरनि सिगां ओइ दाउ बेफारियावबो थांना बुंहैबायनो ओइ दाउनि फैसा लाखियादो जोंहा दिनै मानसि देरथारनाय खोन्थादों। जा हौवा हिनजाव नांलायनोबो हागौ देरथारनोबो हागौ बेलेगावबो थांनो हागौ होननानै बेखौ हायोबा बुथारथारनांगौ हौवाखौबो हिनजावखौबो जिन्दिखि माने खारागन्द दोननांगौ आरो दिहुननाङा बुथारथारनांगौ माने बेखौ आंनि मथेबा। आंनि फिसाखौ जि सास्ति होबाय दोखो दोखो बुबाय उहा गैया बुहा गैया एखेबारे खानायाव हमनाय गासोमनाय हाब्रुखा जाजोबना दं मानसिया। आंनि फिसाखौ जेरै सास्ति फुथारदों इयो साजा मोनफिननांगौ आरो बुथारथारनांगौ बेखौ आं इदि सानदों आरो। दा रायजोफ्रा मा सानो मिथिया आंनो बुथारथारनांगौ आयेन मथे बेखौ बुथाराबा माने माबा जानाय नङा जोबनाय नङा केसफ्रा। जों माब्लाबाबो दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै राजिब रामसियारिखौ जेरैखि जाया फासि होनांगौ नङाबा थैजासे जोबथेसालियावनो जोबनानै दोननांगौ जों बेखौनो लुबैयो। मालाबा जुदि बारग'योबा जों बेखौ मानिनाय नङा जों दावराव दावसि खालामगोन। जों नांगौबा कर्टआव थांगोन नांगौबा थानायाव थांगोन। जों दावराव दावसि खालामनानै जेरैखि जाया बेखौ थैजासिम जोबथेसालियाव जोबना दोननायखौ लुबैयो नङाबा फासि होनायखौबो लुबैयो। बे मोननैनि गेजेराव जिखुनु मोनसे खालामनांगौ। बे जुदि राजिब रामसियारिया जुदि गबोयोबा इयुनाव मानो होनबा देरफुहांनाय गथ'फोर दं मालाबा बेखौ नुनानै सोलोंगोन। मानो होनबा बिदि मालाबाबो जों बे गनायखौ लुबैयाखै। बेखौ जोबथेसालियावनो थैजासे जोबनानै दोननांगौ जों बेखौ लुबैयो। बे जुदि गबोयोबा इयुनाव जोंनि देरफुहांनाय उन्दै गथ'फोरखौ गाज्रि खालामगोन बेखौ नुनानैनो सोलोंगोन। आरो बिथाङाथ' नापितसो मालाबा सोरखौबा खानाय दारि हानाय फाजेनो गोदोनायावबो हाना होगोन। मानो होनबा बुंनो हायाना कालप्रिटआनो मालाबाबो जों दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै। बिथांखौ साजा होनांगौ थैजासे जोबथेसालियाव जोबनानै दोननांगौ। बिथाङा जुदि मालाबा गबोयोबा जों बेखौबो मानिनाय नङा। जों मानो होनबा बिदि मानिनो हाया।